जादों चिकित्सा खालामनो थाइसेबो फैसा गैला दिनै आंनि फिसाया हाजिरा मुजिरा खामला मावनानै जाग्रा थाइसेबो फैसा गैला थांनो राहा गैला ओंखायनो दा रायजो राजा बिदा फंबाय आइ आफानाव दिनै थाइसे थाइनै रेहाय मोनगोन खबर साननानै सासे बेमारिया गावनि बेमारखौ फाहामना लानो थाखाय गाबै गाबै खौरांनि गेजेरजों आखाइ फोलावदों सरकारजों लोगोसे साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम। क'क्राझार जिल्ला कारिगाव आउटप'स्टनि बेन्दोङाव थानाय 11 नं जाम्बुगुरि गामिनि दुखुथिया गोरिब नख'रनि संसार जाफुबाय थानाय समबार बसुमतारी बिथांनि आंगो बिसि सन्जिता बसुमतारीया थांनाय माखासे समनिफ्रायनो गावनि देहायारि जेंनाजों नाख्रेबजानानै जब्रा जानानै दङ। खौरांनि गेजेरजों बिथांजोआ फोरमायनाय बादिब्ला गावनि उदै सिङाव टिउमार जानानै दं आरो थाइसे थाइनै रां बुथुमनानै डक्टरफोरनावबो लांनाय जाबाय। नाथाय गोजौ थाखोनि फाहामथाय लानांगौ जानायलाय रांनि आंखालाव दा न'आवनो गोग्लैसोनानै थानांगौ जाना फैदों। जब्राजों भुगिनांनाय सन्जिता बसुमतारीखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय दा गोबां रांनि गोनां जानायलाय सरकारजों लोगोसे साफ्रोमबो रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ मोनगोन खोमा होनना आसा थिदों खौरां बिजोंनि गेजेरजों। गोसो अनफावरि सोरबा अनसुंथाइ होनो सानदोंब्ला 3990707655 एकाउन्ट नाम्बाराव नोंथांमोना अनसुंथाइखौ हरनो हागोन। लोगोसे बिथांजों थोंजोङैबो खबर लानो थाखाय 8011163410 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालाम। आंहा बेमार जादों चिकित्सा खालामनो थाइसेबो फैसा गैला दिनै आंनि फिसाया हाजिरा मुजिरा खामला मावनानै जाग्रा दिनै बहानिफ्राय बहा मोनो दा बेमारा बारा जाबाय चिकित्सा खालामदोंमोन गुवाहाटियावसो दा क'क्राझाराव लांदोंमोन क'क्राझाराव लांजायाखै गुवाहाटियाव थिनहरदों दा अपारेशना जाबाय दा चेकआपआव थांफिननो थाइसेबो फैसा गैला थांनो राहा गैला ओंखायनो दा रायजो राजा बिदा फंबाय आइ आफानाव दिनै थाइसे थाइनै रेहाय मोनगोन खोमा साननानै दा नोंसोरखौ मानाय जादों दा आंखौ अनसायदो उन्दुनो हाला थाबायनो हाला आथिं आखाइ बुजोबबाय सिखारनो हाया बिसिनायाव खियो हासुयो आङो आंखौ अनदो आइ आफा बिदा फंबायमोनहा। मा बेमार जादोंमोन नोंहा? आंहा टिउमार जादों होननानै बुंदोंमोन दा टिउमारखौ दा गुवाहाटियाव लांनानै दा अपारेशन जाबाय माने गावफ्रुहरदोंसोनो आरो दा थांनो मोनाखिसै नालाय दा बेमारा बारा जाफिनबाय जानोबो हाया लोंनोबो हाया जाबाय दा ओंखायनो बिदा फंबाय आइ आफानाव सरकारफोरनाव दिनै थाइसे थाइनै रेहाय मोनगोन खोमा साननानै फाहामथाय लांनायाव आङो बिसोरखौ हस्पिटालाव लांदों ओमफ्राय बिसोरखौ हस्पिटालनिफ्राय माबायाव गुवाहाटियाव हरदों दा गुवाहाटियाव अपारेशन टिउमारखौ गावफ्रुनानै माने दा टिउमारखौ खामानिखौ मावखांनानै माने दा चेकआपआव लांफिननो हायाखै दा चेकआपआव लांनो हायैनि थाखायनो दा मानसिया बेमाराव सिरियासआव गोलैफिननानै थाबाय। दा मा खालायनो आंबो हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा दिनै थाइसे थाइनैबो बुथुमनो हाया दा बेनिखायनो रायजो राजा आइ आफाया आरो बे MC MLA सारमोनहा एसे अननानै अनसुंथाइखौ होयोबा आं बिराद मोजां मोनगौ।